जों बे समावहाय जोंनि बिटिआर सरकारनि जाय प्रमद जोंनि दैदेनगिरि लिडार बियो दिनैहाय जों बेखौहाय जोंनि आखाइनि आसि बिमानि थै होनानै आरो जोङो टिप सहि होनानै बिथांखौ देरहाहोदोंमोन। दिनै बियो जोंखौ नासयदों। जोंनि देरहानायाव बियो दिनै चिफ जानो मोन्दों, गादियाव थानो मोन्दों। दिनै जोंनि बर'नि बिमानि गोरबोनिफ्राय सारिनाय बियो सासे लिडार नङामोन नामा? बर' बिमा बिफाखौ बर' फिसाफोरखौ होनो थाखाय दिनै फेरेंगाखौ आं सोंखारिनो आङो नाजादों। फेरेंगा नोङो दिनैहाय जों नोंनो भट होनानै जों बिथांखौ देरहाहोदोंमोन। बिटिआरखौहाय मोजां गोजोन थासारि लाबोगोन, बर'नो बेबादि मोजां सुबिदा होगोन, बन सिननानै जाग्राफोरखौ जों मोजां सुबिदा होगोन, अन्थाइ देखावनानै जाग्रा ना सारनानै जाग्राफोरनो न'खर न'खर साख्रि होगोन होननानै जोंनिफ्राय डकुमेन्टस बिना लांदोंमोन। जोंनि फिसाफ्रा दाबो मुंबो साख्रिबो मोनाखै, खामानि मोनाखै। दिनैहाय जोंखौ लेथेर फिथेर गोदाव सोराव खालामनोसो जोंनि बर' लिडारफ्रा ओंखारगासिनो दङ, गावनि बिमा गावनि हारिखौ नासयगासिनो दङ। आरो दिनैहाय जों बुंबावो जोङो बे हानिफ्राय माब्लाबा ओंखारनाय नङा। जोङो बर' ट्राइबेल हिसाबै जों बे हायावनो जोनोम जोंनि फिसा फिसौ थैलांजासे जों बावनो थागोन। नोंथांमोना जोंखौ गुलि वाटार होबाबो जोंनि जिउखौ जों दान होयो। दिनैनो फैनानै नोंथांमोना एटेक खालामफै जोंखौहाय, जों दानो जिउ दान होगोन। आरो आङो बुंनो नागिरदों दिनै जोंहा मानसि हिसाबै हिन्दुआनो जा ख्रिस्टानानो जा मुस्लिमानो जा सावथालानो जा बयहाबो इसोरखौ खुलुमनायनि मोन्थाय दङ। जोङो बिनिखाय जों हाग्रायाव बंग्रायाव थाब्लाबो जों इसोरखौ खुलुमनो थाखाय जों गोथार न' गायसनदोंमोन, गिर्जा न' गायसनदोंमोन। बे गिर्जा न'खौ जोङो गाबै गाबै खुलुमै खुलुमै खावलाय जों रेन्जारफोरनाव डिआरअफोरनाव जोङो खावलायदोंमोन। नाथाय बिथांमोना अहंखारजों बे गिर्जा न'खौ आद्रि खालामदों। जोंनि बिखाया दिनै गावखांदों, खामब्लिखांदों, गोबां दुखु फैदों। जोंनि फिसाइफ्रा खस्थ' खामला हाजिरा मावनानै बे गिर्जा न'खौ लुखांदोंमोन। नाथाय जों बिनिखायनो जोबोद दुखु मोनदों। गिर्जा न'खौ मुंबो खालामाबा जों दुखु मोननाय नङामोन। बिनिखायनो जोंनो दिनैनो गाबोननि गेजेरावनो जोंनो गोथार गिर्जा न'नि थाखाय नोंथांमोना बेब'स्था खालामना हरनांगौ। फेरेंगा गिर्जा न'खौ सावनायाव नोंनि गोसोआ माबादि मोनदों? प्रमद नोंनि मन्दिरखौ सावबा नों माबादि मोनगोन? नोंनि गोसोआव मा सानदों? बर' बिमानि मोदाय गनायखौ नों सिनायगोना सिनाया? सावा नोंनियाव थांगासिनो दं। फेरेंगा प्रमद नोंनियाव थांगासिनो दं बे सावा इसोरनि खुलुमग्रा न'खौ बेबादि खालामनाया। जोङो बे गोथार न'आव बे मन्दिराव जोङो सोरबा बर'नि लिडार, जोङो बेबादि भारतनि लिडार, गोबां दुखु खस्थ' खालामग्रा गोबां सुबुंनि थाखाय जों आर'ज खालामो। जोङो उपबास थायोमोन, जोंनि बिमा बिफा बाव बियोमोन नोंथांमोननि थाखाय। नोंथांमोना जोंनि बिनायनि थाखाय देरहालांदों आरो बेबादि मासिखौ मोननो हादों। आरो बेबादि मासि मोननानै दिनै जोंखौ उल्था नोंथांमोना गाज्रियाव थानानै नासयनो हास्थायदों। जोङो माब्लाबाबो ओंखारनाय नङा बे हानिफ्राय। बेयो बर'नि मोन्थायखा। जोङो बर' जाथिया मैहुर खालामनानै जानो, हादान सिफायनानै जानो जों मोजां मोनग्रा जाथि। आरो जोङो थांनाय नङा, जोंहा मुंबो गैया थांफिननो थाखाय। नोंथांमोना जि खालामो खालाम, अब्लाबो जोङो जोंनि जिउखौनो जों बावगोन। जों माब्लाबाबो ओंखारलांनाय नङा। गुबुनाव नोंस्रा हा गैयामोन नामा? जोंहा गुबुनाव हा गैया। जों हा गैयिनि जुनैखायनो जों जोंनि जिउखौहाय दान होनो ओंखारगासिनो दङ। जोंनि फिसाफोरखौ जों माजों फोरोंनो? जोंखौ होनदोंमोन फेरेंगा सारा नोंसिनि न'खराव जोङो बेबादि सुबिदा होगोन, साख्रि होगोन होनदोंमोन। दिनै साख्रिनि बदल जोंखौ नासयनोसो बियो ओंखारदों, जोंखौ होखारदोंसो। आरो जोंनि बन फानग्रा जाग्राफोरखौ बन फानग्रानिफ्राय सोलायगोन होननानै बिथाङा जेब्ला राजा लामा जौथिदों बे समाव बियो मोजां बाथ्रा बुंदोंमोन। बन फानना जाग्रानो 75,000 होनो नागिरदोंमोन। ना साग्राफोरनो बिसोरो 75,000, न' गंसे, न'खराव सासे साख्रि होगोन होननानै बेबादि इलेक्सनाव बुंदोंमोन जोंखौ। बेबादि बुंदोंमोन। दिनै बर' बियो बर' जोंनो नांगौ दिनैनो। बे हायाव जोङो 2016 मायथाइयाव जोङो बाव हाबफैदों। 2016 मायथाइयाव जोङो बे हायाव हाबफैदों। अब्ला बै समाव मा जाया जोंखौ एडमिसन खालामनो? मा जाया? दिनै मानि थाखाय बे दिनै जाखो? बेनिखायनो दाबि खालामो जोंनो बे हाखौ नांगौ। आरो जों माब्लाबाबो ओंखारनाय नङा, माब्लाबाबो ओंखारनाय नङा। गथ' गथायखौ लानानै थांनाय हराव मारै थाखो नोंसोरलाय? गथ' गथायखौ लानानै जों थांनाय हराव गोजांदों। सोरबाया अर सायनानै थाबाय, सोरबाया ओरैनो जिरायनानै थाबाय। ओंखाम गैया, दै गैया। दैया जोंना 1 किल'मिटार गोजानाव जों दै रोगाना जानांगौ। अब्ला जों हराव माबोरै दै लायबावनो? हाग्रा बंग्रा आरो जोंनि बेबादि खेथिफोरखौबो बिसोरो नस्थ' खालामलांदों। आलु लांदों, दाउ फारौ लांदों।
दिनैहाय दै जारनिबो बुख्रुबदों अब्ला नोंसिनि रायजो राजाफ्रा बेयाव थानानै मा मावनानै जायो जोंनि रायजो राजायाव खेथि मावनानै जायो सोरबा मावनो हायो हाजिरा मुजिरा मावनानै सम सम जों थादुन थाइगा गायो गोरान आबाद मावो जोंहा गायग्रा गैया दैनि सुबिदा गैया जोंहा बाव 1 किल'मिटारनि गोजान जोङो दै रोगानानै जानांगौ आरो बेबादि बर' बिमाखौ दिनैहाय बेबादि बिखायाव थुंग्रि सुखावबावदों फेरेंगा नोङो फेरेंगा बिखायाव दङ थुंग्रि सुखावबावदों जोंनि बिमाखौ जोंनि फिसाफ्रा बड'लेण्डनि थाखाय जौ बावलांबाय बेखौ सोर एक्सन लादों जोंनि बर' फिसाफ्रा गोबां जिउ गोमालांबाय दिनै जों बिमाफ्रा गोरबोआ खामग्लिखांदों आरो जोङो दै जांख्रिखांदों जों माब्लाबाबो फासयनाय नङा जोंनो नांगौ बे हाखौ जोंनो नांथारगौ फेरेंगा नोंथाङा जोंनो बे हाखौ होनांगोन आरो जों जिरायनाय नङा माब्लाबाबो जों जिरायनाय नङा जों बेनिफ्राय ओंखारलाङा माब्लाबाबो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बुंनाय जादों बे हायाव नोंथांमोना इलिगेलि थादों होननानै बे लिगेल नङा बियो जोंनि एफआरसि खुमुथिया बे एप्रुभ जाबाय बिथांमोननियाव जोंनि एफआरसि खुमुथिया थांदों आरो रायलायहैदों बिनि गेजेराव बिसोरो होनदों नोंसोरो जेराव दं बावनो मावनानै जाथ' अब्ला दिनै मानो एक्सबिसन जोंखौ मानो बेबायदि नासयबावखो मानो बेबायदि खालामबावखो जोंनाव कुइसन फैदों रायजो राजाखौ सरकारा मानो सिखार खालामबाय थायो आं बेखौसो बुंनो लुबैयो जोंखौ मानो सिखार खालामो राजा लामायाव जोंखौ लानानै ट्रेन लामा राजा लामायाव जोंखौ रानहोहैदों बिसोर बै समाव बर'लेण्ड नांगौ हिसाबै बर'लेण्डनि सार्थआव जोंखौ बिजि फिसा हाजिराव खालामहैदों जोंनिफ्राय थिप थुइ लादों जों होदों दिनै जोंखौहाय बर'लेण्डआव जों नांगौ होननानै होसोखायनायखौ जोंनि बेसेनखौ जोंखौ दोनाखै बर' लिडारफ्रा जोंखौसो उल्थायै जोंखौ सिखार खालामनानै दिनै एबेसन खालामहोदों जोङो थैयो थाङो जों जेबो बुजिया हायोब्ला जोंनि रावखौ सहायनो हाब्ला आर्मि पुलिस लाबोनानै जोंखौ गावथारफै होनब्लाबो जों बाव थैनो गोसो दं जों बाव थैनो गोसो दं जोंनि थिप थुइ होखादोंब्ला जों बर'लेण्ड नांगौ होननानै काजलगावआव जोंखौ रायजो राजा लिंलांनानै जोंखौ थिप थुइ होदों थैनि सहि होदों होमब्ला जों बेहाय थैगोन जों बिखा फोरदांनानै बुङो बर' लिडारफोरा माब्लाबाबो गोरोबाब्ला बर'नि गेजेराव दाङाबाजि होसोलायनाया मालाबाबो जोबनो थांनाय नङा आरो बुङो आङो खावलायो इउटुबारफोरखौबो बर' लिडारफोरखौ मालाबा ज' जानायनि खोथा फंसेबो बुङा बेनिखायनो आं खावलायदों इउटुबारफोरखौ बर' लिडारफोरखौ ज' जानांगौ आरो बिसोरनि संमिलनखौ जों नुनांगौ नङाब्ला बर'नि गेजेराव बेबायदि दाङाबाजि एबेसन खालामनाय होखारनाय सोरखौबा सिखार खालामनाया बर'नि लिडाराव जाबाय थागोन आरो उग्रपन्थीयाबो ओंखारबाय थागोन उग्रपन्थी ओंखारबावनांगौब्ला बिनि दायनिगिरिया बर' लिडारफोरनाव जागोन बेनो आंनि बुंनांगौआ बेनो एसेनोसै गलगथा हिसाबै 35 घर आरो 2 नं खालबारि हिसाबै 52 घर आरो बिनिफ्राय धोरोमसालिखौ सिफायनाया गंब्रै धोरोमसालिखौ जोङो ओरैनो लुखाङा जोंनि न'खौ सिफायबाय जों बेखौ जों जथेस्थ' सानोमोन किन्तु धोरोमसालिखौ सिफायनायखौ जों बेखौ दुखु मोनदों मानो होनना बुङोब्ला जोङो थाङोबा धोरोमसालिया जोंजों थांफायो हा जोंनो नांगौबा जों बोखांलांनो थांगौमोन बेखौ सरकारा मानो सिफायखो बबेबा बाथौ धोरोम मन्दिरब्लाबो बे धोरोमसालिखौ सिफायनाया बेखौ जों दुखु मोनो जिखि धोरोमानो जाया मानो जोङो बेवहाय बिटिआर सरकारनि थाखाय जोङो बियो बेवहाय जोङो आसाम सरकारनि थाखाय बियो बेवहाय जोङो इन्डियान सरकारनि थाखाय बियो जेनेबा देशा मोजां जायो आसाम सरकारा मोजां जायो बिटिआर सरकारा मोजां जायो जोङो जेनेबा बर' लिडारफ्रा मोजाङै दैदेनलाङो जों बेनि थाखाय जों बे मन्दिराव जों बियोमोन बेखौ सिफायनायनि थाखाय जों बिराद दुखु मोनदों दा जोंहा जोबोद खहा जादों बे मन्दिरखौ लुखांफिननो थाखाय जोंहा जेबो गैया अन्नानै आं खावलायो बर' लिडारफोरखौ दानि सरकारखौ जोंनि बे मन्दिरखौ लुखांनो जेन मदद होयो आरो जोङो जे बायला जिला जाजोब्बाय जोंनि न' बांफ्रा जोङो बिजि फिसा बेबायदि हाजिराव उन्दैफोरखौ लानानै बे नेहेर समाव गुसु समाव जों बोरै थागोन जोंनो तिरपाल बा थिं माबा मोनसे बेबस्था खालामना होफैनांगौ दिनै मोनबेसे संगठन दं जोंखौ जेबो आदेश लाफैयाखै इउपिपिएलनिफ्रायबो लाफैयाखै बिपिएफनिफ्रायबो लाफैयाखै जोंखौ बै समनि बिपिएफनि आमोलनिफ्रायनो जोंखौ मुसारि साथाजों जोंखौ राजनिथि गेलेबोबाय थादों पाब्लिकखौ जोंखौ सिखारसो खालामबोबाय थादों दिनैबो एखे धरननि बे इउपिपिएल सरकारावबो बेबायदि राजनिथिया फैगोन नामा जोंनो बेखौसो नांगौ दा आंनि बुंनांगौआ एसेनोसै मोनायाव जोङो बुहुद खस्थ'यै थाबाय जोङो एरसो एरला जों थाबाय इजि गिला प्लास्टिकफोरखौ जों खोंनानै थाबाय जोङो बुङो
बे उन्दैफोरखौ जों लाना एसे गोसोआव जों गजबना लानांगौआव जों बेसेबां खस्थ' मोनखो दिनै जोङो बे जायगायाव थाबाय थानानै जोंनि खाथियाव लेंसन बायदियाव हाजार हाजार सावथालफोर दं बिसोर झारखान्डनिफ्राय फैदों बोजोंनिफ्राय फैदों बिसोरखौ दिनै मानो होनो हायाखै बिसोरखौ मानो थाङाखै जोङो बेवहाय बन सयै होदों जोङो बेहाय होसोदावदों जों थै गारदों बिसोरो थानो मोनदों जों थै होनाया जों मानो थानो मोनाखै जोङो जिउ गारदों बर' जाथिया बेहाय गोबां हाजार हाजार मानसि थैदों दिनै सावथालफोरा थैयाखै बिसोरखौ होआखै जों बर'खौ मानो होदों जोङो बेहाय जिउ होगोन जों बेहाय बिखा फोरदांना जोङो थागोन जोङो जों बर' हिसाबै जोंहा ट्राइबेल हिसाबै जोंनि ट्राइबेल जायगायाव जों थागोन बेनिफ्राय जों मालाबाबो जों दोरोदनाय नङा